खुलुमबाय दिनै 8 मार्च 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। आबिर गेलेनाय सानावनो जाब्रथायजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा। जाथाया बाक्सा जिल्लानि अदालबारियाव जादों। जाब्रथायजों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा फनिन्द्र दैमारि आरो दिंकु बर'। रिपर्टनि बायदिब्ला फनिन्द्र दैमारि आरो दिंकु बर'आ दारागावआव आबिर खेला गेलेनानै फैदोंमोन। AS 14N3121 नंनि पालसार मटर साइकेलजों दारागावनिफ्राय फैदोंमोन। बेयावनो गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव मोब्लिब खुन्थियायाव सौख्रांदों, जायजों फनिन्द्र दैमारिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो दिंकु बर'आ गिबियाव गोब्राब जोखोम जादोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुर सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। जौ लोंनानै मटर साइकेल सालायनायनि थाखायनो बे जाब्रथाया जानो मोन्दों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों सुबुंफोरा। गोग्गाथाव खौरां, बर'नि फिसा अपर्णा नार्जारीजों दैदेनजानाय भारतनि जोलुर गेलेग्रा हान्जाया AFC Under-20 वमेन्स एशियान काप क्वालिफायार्स राउन्ड 1आव देरहासार जानो हाबाय। भियेटनामनि ट्राई स्टेडियामाव भारतनि हान्जाया सिंगापुरनि हान्जाजों गेलेदोंमोन, जेराव 7-0 ग'राव भारतनि हान्जाया देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि भारतनि हान्जाया खावसे घन्टायावनो 6 गल सोनो हादों। बेनि मादाव अपर्णा नार्जारी बिथाङा गल 2 सोनो हादों। गिबियाव 7 मिनिटआव खेबसे आरो 12 मिनिटआव खेबसे गासै 2 गल सोनो हादों बिथाङा। बिथांनि अनगायैबो सुमति कुमारीया 10 मिनिटआव 1 गल, अनिता कुमारीया 17 आरो 31 मिनिटआव 2 गल, आस्ताम अरावना 24 मिनिटआव 1 गल आरो काजल डिसूजा बिथाङा 89 मिनिटआव 1 गल, गासै 7 गल सोनानै मोनसे गेदेर देरहासारनायखौ मोननो हादों भारतनि हान्जाया। मख'नो गोनांदि AFC Under-20 वमेन्स एशियान काप क्वालिफायार्स राउन्ड 1आव देरहाखांनायनि उनाव राउन्ड 2नि थाखाय सायख'जागोन। बेनि उनाव उजबेकिस्तानाव AFC Under-20 वमेन्स एशियान कापआव गेलेनो मोनगोन। गेजेर गेजेर एटम बम गावो आरो रायजो राजाफोरखौ जाम्बा बानायनो थाखाय गाव गावनि मानसिफोरनो आर'नाइ थफि सोनानै BPFनिफ्राय 3,000-4,000 हाबदों होननानै फोसावो UPPLनिफ्राय, आरो बेयो मोनसे राजखान्थिसो होननानै बुंथियो BPFनि MCLA देरहासार बसुमतारिया। मख'नो गोनांदि सालाकाथिनि सालबागानाव BPF दोलोआ थान्दै मेल हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै MCLA देरहासार बसुमतारिया माखासे खोथा फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि बाजेटआ 25 कौटि रांमोन, नाथाय रायजो राजा, लाइमोनफोर आरो हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोननि गोसोजों गेलेनानै गावसोरनि फैलर जानायखौसो दोनखुमानो थाखाय गेजेर गेजेर बेबायदि मेला खुंबाय थायो होननानै फोरमायथियो बिथाङा। नाथाय बेबायदि मेला खुंबाय थानानै रायजो राजानि जेबो जौगानाय जाया आरो बेबायदि मेला खुंनायजों रायजो राजाफ्रा मा मुलाम्फा मोनगोन एबा मोना बेखौ रायजो राजाफ्राबो बुजिगौ होननानै फोरमायथियो MCLA देरहासार बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि प्रमद बर'नि परिबर्तनखौ 3 बोसोरनि गेजेरावनो रायजो राजाफ्रा नुबाय। जेबो सोलायनाय जायाखै, नाथाय थाखानाय BTCखौसो खोमादों, बेखौ रायजो राजानि बिबुंथिनिफ्राय मिथिदों होननानैबो फोरमायथियो आरो दा रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि सायाव फोथायनाय दं। जायखि बिसायख'थि फैयाथों मानो सालाकाथि बियाबाव 80% रायजो राजाफ्रानो BPFनो भट होनानै जयै खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा खोथा होदों आरो गोदान सोरखार दानो थाखाय बिसायख'थिखौसो नेनानै दं होननानैबो रायजो राजाफ्रा फोरमायथिदों होननानै बुंथियो MCLA देरहासार बसुमतारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि BPFआव हाबनो थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा आर'जलाइ होनानै दं, नाथाय गावनि दोलोखौ थि खालामग्रोनो थाखाय फैगौ दान मोनसे दान मोननै उनावसो गुबुन दोलोनिखौ लागोन होननानैबो बुंथियो। मख'नो गोनांदि BPF कमिटि, महिला कमिटि, इयुथ कमिटि आरो माइनरिटि सेलनो बिबान होनायखौ सोलाय सोल' खालामनानै गोदान कमिटि दाफिनदों। बे हाबाफारियाव 10,000निबो गोबां सुबुंफोरा गावसोरनो फैनानै बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों MCLA देरहासार बसुमतारिया। काछारनि गंसे आनजाद मिरुआव मेट्रिक आनजादनि इंराजि आयदानि आनजादखौ खुंफिननो बिथोन होबाय सेबाया। गनेरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुलाव आनजाद होनाय सा 760 फरायसाफ्रा फिन इंराजि आयदानि आनजादखौ होफिननो नांगोन। DCR रिपर्ट जमा होनायनि उनावनो सेबाया मेट्रिक आनजादनि इंराजि आयदाखौ गनेरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुल आनजाद मिरुआव खुंफिननो थांखि फोसावदों। मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादनि गिबि सानावनो इंराजि आयदा दंमोन, जेराव काछारनि गनेरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुल आनजाद मिरुआव सुबुंफोरा आनजाद मिरुनि वाल बारनानै बिजाथिफोरनो
नकल हैदोंमोन जाय भिडिअ समाज बिजोङाव गोबां गोसारदोंमोन बे जाथायखौ नुनायनि उनावनो साबाखौ एरेस्टबो खालामनाय जादोंमोन आरो बेनि सायाव रिपर्ट जमा होनो थाखाय सेबाया डिसिखौ बिथोन होदोंमोन जायनाखि बे आनजाद मिरु आनजादनि समाव बेले-बेजे जादों बेनिखायनो दा इंराजि आयदानि आनजादखौ खुंफिननो थांखि लाबाय आरो सिगाङाव जाखांनाय इंराजि आयदानि फिननाय बिलाइखौ नायनाय जानाय नंला होननानैबो सेबानिफ्राय रोखायै फोसावबाय गहपुरनि सेनं बिजयपुर गामिनि रायजो राजाफोरा दालां आरो माथावरि बानायनानै होयैनि थाखाय बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरनिसिम खुद्रिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला ककिला दैसाया दैज्लां बोथोराव गोबां बर' गामिफोराव लोमसावफैयो जायनि थाखाय माइ आबाद दाउ अमा न'-बां बारि बागान गासैबो खहा जानाङो बेनिखायनो जाहाथे बैसागुनि सिगांनो माथावरि खोनानै होयो बेनि थाखाय खावलायहरदों रायजो राजाफ्रा थांनाय बोसोरावबो अखा आरो दैबाना जानायनि थाखाय दा माइ दै गैया जायनि थाखाय खामला मावनानैसो जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो एबसुआ थांनाय बोसोराव माथावरि खोनानै होनो आखायाव लादोंमोन नाथाय ससेल' खोदों आरो गोहोम गोग्लैनाय जायगायाव खोआलासे गुबुनथिंसो खोदों जायखौ लानानैबो दुखु फोरमायथिदों रायजो राजाफ्रा लोगोसे फोरमायथिबावदों दि कंग्रेस सोरखार बारलांबाय बिजेपि सोरखार सोलिगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो सेनं बिजयपुराव गंसेबो दालां बा मन्दिर बायदिनि सोरखारि बिथांखि मोननो हायाखै एमएलए एमपिफोरा गोबां फैनानै गेदेर गेदेर जथुम्मा खुंफैयो नाथाय दिनैसिमबो खामानिखौ मावनानै होआखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा बेनिखायनो जाहाथे बैसागुनि सिगांनो अदेबानि दैज्लां बोथोरनि सिगांनो माथावरिखौ खोनानै होयो बेनि थाखाय बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा बांलादेशनि ढाकायाव गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जादों जायजों सा 15 जिउ गोमादों आरो सा 100नि गोबाङा जोखोम जादों बांलादेशनि राजथावनि ढाकायाव थानाय गुलिस्ताननि हलसेल मार्केटआव बेफ्रुदों जेराव गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन 7 थाला बिल्डिंनि गाहायनि थालायाव बेफ्रुदों जायजों बिल्डिंनि खावसे बाहागोआ गासैबो थेर-बेथेर जादों बेनि अनगायैबो बिल्डिंनि गाहायाव थानाय गारि मटर गलाफोराबो खहा जादों आरो बिल्डिंनि गाहायाव गंसे बासआव थानाय सा 30 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों थैनाय सा 15नि मादाव 2 आइजोफोरबो दङ ढाकानि गुलिस्ताननि हलसेल मार्केटआव बेफ्रुनायजों अर जोंब्लावनायखौ खोमोरनो थाखाय गोबां अर खोमोरग्रा गारिया फैनानै अरखौ खोमोरफैनो गोनां जादों नाथाय अरा बबेनिफ्राय जोंजेननाय एबा मा जाहोननि थाखाय बिल्डिंआव बेफ्रुदों बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा जाथ'वाखै नायबिजिरनाय हाबाया जागासिनो दं मख'नो गोनांदि बांलादेश हादराव अर खामनाय गेस सिलिन्डार बेफ्रुनाय एसि बेफ्रुनाय मोब्लिब बोगथाबनाय बायदि जाथायफोरा जाफ्लेबाय थायो जायनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो आबिर खेला गेलेनायनि थाखाय गाग्लोबनाय जाथाय जायजों सा 15 जोखोम जादों सिलाइ आरो लावथि लानानै इस्लामी जामियात तुलबानि मावथिफोरा हिन्दु फरायसाफोरनि सायाव गाग्लोबदों रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताननि लाहौराव थानाय पान्जाब इउनिभार्सिटि ल' कलेजनि केम्पासाव हिन्दु फरायसाफोरा आबिर खेला गेलेदोंमोन इउनिभार्सिटिनि एडमिनिस्ट्रेशननिफ्राय गनायथि लानायनि उनाव आबिर खेला गेलेदोंमोन बिथांमोनहा बेयावनो हिन्दु फरायसाफोरनि सायाव गाज्रि गाग्लोबदों जायजों सा 15 फरायसाफोरा जोखोम जादों इउनिभार्सिटिनि एडमिनिस्ट्रेशननिफ्राय गनायथि लाखांनायनि उनावसो गेलेनायनि उनावबो इस्लामी जामियात तुलबा आफादनिफ्राय गाग्लोबनायखौ लानानै हिन्दु कमिउनिटि एन्ड काउन्सिलनिफ्रायबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि अफिसनि मोखाङाव धरना होनाय हाबाफारि लादोंमोन नाथाय बेयावबो बिथांमोनहा सिकिउरिटिजों बुजानो गोनां जादों नागालेन्डआव निपिय' रिय' बिथाङा 5थि खेबनि थाखाय नागालेन्डनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय नागालेन्डनि गभर्नर लागनेशान बिथांनि नुजाथिनायाव गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय निपिय' रिय' बिथाङा बे समायखिरा लानाय हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि मिरु नखर मन्थ्रि अमित शाह आरो बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो बाहागो लादों मख'नो गोनांदि नागालेन्डनि गिबि मन्थ्रि निपिय' रिय' बिथाङा नेशनेलिस्ट डेम'क्रेटिक प्रग्रेसिभ पार्टी एनडिपिपि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो बिथाङा 72 बोसोर बैसोनि नागालेन्डआव गिबि मन्थ्रिया समायखिरा लानायनि अनगायैबो मेघालय रायजोआवबो कनरेड सांमा बिथाङा 2थि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय बिथाङा नेशनेल पिपल्स पार्टी एनपिपि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि गभर्नर फागु चौहान बिथांनि नुजाथिनायाव गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लादों बिथाङा आरो बिथांनि समायखिरा लानायावबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि अमित शाह जेपि नाड्डा बिथांमोनहा नुजाथिहैदों मख'नो गोनांदि मेघालयआव मोन 59 बियाबाव बिसायख'थि जादोंमोन बेनि मादाव नेशनेल पिपल्स पार्टी एनपिपिआ मोन 22 मासियाव देरहासार जानो हादों बिजेपिआ मोन 2 टिएमसिआ मोन 5 कंग्रेसआ मोन 5 आरो माखासे नागालेन्डआव नेशनेलिस्ट डेम'क्रेटिक प्रग्रेसिभ पार्टी एनडिपिपिआ मोन 25 मासियाव देरहासार जानो हादों बिजेपिआ मोन 12 मासियाव देरहासार जानो हादों दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा
अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों